बे समावहाय जोंनि बे दिनै 27 तारिख अक्ट'बर 2024 दिनैनि बे सानदेआव जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि दिनैनि नैबे जथुमानि गेजेरजों दानो बे समावहाय नुजाफैनाय जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि मानगोनां सोद्रोमा लोगोसे आंगोनि आंगो लोगोफोर लोगोसे दानो मिडिया सेलनि जे मावथि नोंथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय आङो बे समाव नाजावना लाबाय बरायना लाबाय। दानो नैबे जथुमानि गेजेरजों जोंहा बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय दानि फैगौ 13 तारिख नभेम्बर 2024 अक्ट'आव जानो गोनां चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली 31 नम्बर समस्ति एमएलए समस्ति बे उफ्रा बिसायख'थियाव एनडिएनिफ्राय सायख'जानाय बिजाथि महरै मिस्टार निर्मल चन्द्र ब्रह्म बिथांखौ दानो बिजाथि महरै सायख'बाय। दा बे बिजाथिखौ दानि फैगौ 13 तारिख नभेम्बर 2024 आव जानो गोनां बे बिसायख'थियाव जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय जानानै बे सिडलीनि समस्तिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आबादारि फालांगिगिरिफोर आरो साख्रि आवलाफोर गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ जोङो दानो खावलायनाय जाहरदों जाहाथे नोंथांमोना गोबांथार बे ओइदिनखालि उफ्रा बिसायख'थियाव फैनानै नोंथांमोननि बेसेन गोनां बे भटखौहाय नैबे बिजाथि महरै मोननाय मिस्टार निर्मल कुमार ब्रह्म बे ट्रेक्टर सावगारियाव बयबो भट होनानै गोबां भटजों देरहाहोनानै जाहाथे जयजुक्त खालामो बेखौनो जोङो दानो खावलायहरदों बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै आरो लोगोसे दानो धरने बेबादिनो बिसोरो बेरेखा आरो नंखाय खोथाफोरखौ दिनै बुंनानै रायजो राजाफोरखौ दिनै नंखाय लामायाव लांनो नागिरदों नाथाय दिनै रायजो राजाफ्रा मोनथिदों नैबे 21st सेन्चुरियाव गासैबो उन्दै गेदेर बयबो दिनै मोनथिगौ जे सरकारा थायो बे सरकारासो मावनो हायो जे सरकारा थाया सरकार गैया जेबो मावनो हाया बेनिखायनो दिनै बे बिटिआरआवहाय जोंनि मेन थांखियानो जादों बे बिटिआरखौ बोरै शान्ति उन्नति प्रगति बोरै खालामनो हानो बेखौ लानानै दिनै हर सान जोंनि बे बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' सार आरो लोगोसे मानगोनां बिदिनो डिपुटि सीएम आरो बेबादिनो गोबां इएमफोर दं मानगोनांफोर गोबां एमएलएफोर दं गोबां एमपि दं गोबां रायजो सभानि दं आरो गोबांथार बिदिनो मानगोनां दैदेनगिरि बुद्धियारि बिदिनो मेलेमजिबिफोर बिसोर दिनै हर सान मावगासिनो दं बेनिखायनो जोङो बे समाव नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे उइं जानानै नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ दिनै जोङो खावलायहरदों नोंथांमोना अननानै बयबो नैबे समावहाय जोंनि बे खावलायनायखौ अननानै खोनासंदो आरो बिसेस जोंहा जेबो गैया उद्देश्यआ फैगौ नैबे 13 तारिख नभेम्बर 2024 आव जे बे उफ्रा बिसायख'थियाव गोबांथार नोंथांमोननि भटखौ होनानै जाहाथे जयजुक्त खालामो बेखिनि खावलायबाय बे समावहाय आङो फंनैसो एसामिससो बुंहरगोन ओनसोलावहाय नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली समस्तियावहाय बियो मोनसे उफ्रा बिसायख'थि मानोना बेवहाय आगोलनि एमएलए जाय बिथां दानि आथिखालनि एमपि मिस्टार जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलएमोन नाथाय बिथांखौबो थांनाय समाव
MP इलेक्शनाव गोबां भट होनानै देरहाहरबाय दा बेवहाय खालि जानानै थालांनाय जे MLA बे समस्तियाव दा बे MLA नि थाखाय दिनै बे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव दिनै बिथाङा जुदि बेवहाय बिसायख'थियाव गोबांथार भट लानानै देरहायोबा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबांथार सुजुग सुबिदा आरो रंजानाय गोजोननाय आरो बेवहाय गोबां खामानि मावजानो गोनां जे हाबाफारि दं बे मावजागोन जों बेखौनो दिनै खावलायहरदों बेवहाय बेरेखा हान्जानिफ्राय गोबांथार जिखि खोथा बुङा मानो बे खोथाफोरखौ खोनासङा लाबा गासै रायजो राजाफ्रा बे बिथां निर्मल कुमार ब्रह्मनो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बे 13 तारिख नभेम्बर 2024 फैनानै भट होदो आरो देरहाहोदो दिनै जोंहा गोजोनथाव बाथ्रा मानोना दानि आथिखालनि जे बिटिआर गभर्नमेन्ट जाय गभर्नमेन्टखौ दिनै बे मानगोनां जोंनि CM प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय मोजांथार दैदेनगासिनो दं जोङो मोनथिदों जों साननानै नाहरदों बिथाङाल'नो एकमात्र बे शान्ति प्रगति उन्नति गासै जौगानायखौ बिथाङाल' दैदेननो हागोन आरो बिथाङा मोनसे सिमां दं जे बिटिआरखौ माबोरै शान्ति लाबोनो हागोन जौगानाय लाबोगोन राङारिया होन जे जौगाखान्थियानो जाथों जिकुनु स्तर लेभेलावहाय बिथाङा मोजांथारै मावफुंलांनो थाखाय बेबादिनो हर सान बिदिनो अहरह खामानि मावगासिनो दं बेनिखायनो दिनै जोङो फोथायदों बिथां बे प्रमद बर' सारा बे बिटिआर हालामाव मोजांथार खामानि मावलांगोन जोंहा फोथायनाय दं बेनिखायनो नोंथांमोना दिनै बयबो बे NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिजाथि अर्थात बे UPPL नि ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनो जोङो खावलायहरबाय आरो बयखौ फैनानै जाहाथे गोबां भटआव देरहाहोयो बेखौनो खनले जों खावलायहरदों दाना बे समाव जोङो बुंनो सानबावदों मानोना दिनै बेरेखा हान्जाफ्रा 28 तारिख अक्ट'बर 2024 আজি রবিবার দিনত আমার হদৌ বিটিআর কন্ট্রাক্টর গ্রুপর এই মিটিংর জড়িয়তে আজি আগন্তুক 13 তারিখ নভেম্বর 2024 উপনির্বাচন চিৰাং ডিস্ট্রিক্টর 31 নং সমষ্টি MLA সমষ্টিত ভোট হবলৈ গৈ আছে সেই উপলক্ষে আজি বিটিআর কন্ট্রাক্টর গ্রুপ এই তরফৰ পৰা আমি সেই সিডলি ৰাইজৰ যিমান সাধাৰণ লোক আপোনাৰ কৃষিজীৱী ব্যৱসায়ী আৰু চাকৰিয়াল সবকে এই সময়ত আমি আন্তৰিকভাৱে আহ্বান জনাইছোঁ যাতে সেইদিনা সেই ৰাইজৰ সেই উপনিৰ্বাচনত দলে দলে আহি আপোনালোকৰ মূল্যৱান ভোটটো দি আমাৰ যি নিৰ্বাচিত দলীয় প্ৰাৰ্থী NDA শ্ৰীযুত নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক বিপুল ভোট দি জয়যুক্ত কৰি দিয়ে যেন এইটোৱে আজি আমাৰ বিটিআৰ কন্ট্ৰাক্টৰ গ্ৰুপৰ কাটৰ অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপোনালোকৰ মূল্যৱান ভোটটো বিৰোধীৰ যিবিলাক প্ৰৰচনাত নানান বানান কি কৰাত সেইবোৰ খান নিদিয়ে অকল আমাৰ NDA পাৰ্টি শ্ৰীযুত নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক ভোট দিয়ে যেন যাতে সেই সিদ্ধিবাসীৰ ৰাইজে শান্তি প্ৰগতি উন্নয়ন সেইটো উপভোগ কৰিব পাৰে যেন আজি বিটিআৰত মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমদ বড়ো CM নেতৃত্বত বিটিআৰ চলি আছে গতিকে সবেই সেই সিডলিৰ ৰাইজ আপোনালোকে আহি সেই বিটিআৰৰ যেটো প্ৰমদ বড়োৰ নেতৃত্বত যেটো বিটিআৰ চলি আছে সবেই যোগদান কৰক সবেই সহযোগ কৰক যাতে আমাৰ এই BTCৰ শান্তি
সম্প্রীতি প্রগতি উন্নয়ন যাতে গতির হয় এইটো আমি বিটিআর কন্ট্রাক্টর গ্রুপরা আন্তরিকভাৱে আপোনালোকৰ বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপোনালোকৰ মূল্যৱান ভোটটো যাতে সেইদিনা আহি ভোটদান সাব্যস্ত কৰে আৰু নিৰ্মল কুমাৰক বিপুল ভোটক জয়যুক্ত কৰে বিটিআৰ বাহিৰ কন্ট্ৰাক্টৰ গ্ৰুপৰ হৈ আপোনালোকৰ সেইটোৱে অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপোনালোকে চিন্তা কৰিব একমাত্ৰ শান্তি প্ৰকৃতি উন্নয়ন এই সমবিকাশ একমাত্ৰ সেইটো কৰিব পাৰিব আমাৰ মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো CM নেতৃত্বত বিটিআৰত এইটো হ'ব গতিকে আজি এই সিদ্ধি 31 নং সমষ্টিৰ যে এমএলএ ভোট হ'বলৈ গৈ আছে ইয়াত সবেই অংশগ্ৰহণ কৰক সেইটো আমি আজি বিটিআৰ গ্ৰুপৰ হৈ মই এজন সভাপতি হৈ মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ সবকে এই আমাৰ যিটো অনুৰোধ আৰু এই আহ্বানটো আপোনালোকে যেন গ্ৰহণ কৰে গতিকে আজি আমাৰ সতীৰ্থ বন্ধুবিলাকে আকৌ কিছুমান দুই আখৰ অনুৰোধ কৰিব অহা 13 তাৰিখ নৱেম্বৰৰ 2026 যিটো ভোট সেই ভোটৰ যিটো আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপোনালোকে এই ভোটটো দিয়ে এইটোৱেই মই বাৰে বাৰে কৈ আজিৰ মোৰ এই প্ৰেছ মিডিয়াৰ যোগেদি মোৰ সমূহ যে আহ্বান ৰিকুৱেষ্ট এইটো মই সমাপ্ত কৰিলোঁ নমস্কাৰ जोंनि नैबे मिडिया पार्सननिफ्राय नुजाफैनो हानायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिग्रोनाय थाबाय आरो जोंहा गासिबो बेहाय नुजाफैनो हानाय कन्ट्रेक्टर ग्रुपनि बिटिआरनि कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो बयबो जोंनि लोगोफोर बिदा फंबाय जों गासिबो दाराबाय हिसाबै कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जों जयैनो नुजादों दा बिनि उपलक्षे जों मानो थाखाय प्रेस मिट होनांदों दा जों मानो होनो गोनां जाखो मानो होखो खारना जाहैबाय जोंहा इउपिपिएल हान्जानि जों मोनसे उइंसि थानाय मोनसे कन्ट्रेक्टर ग्रुप दा बे ग्रुप हिसाबै जों दानानै लानाय जादों 2020 आवनो दा बेखौ जोङो इउपिपिएल सापर्ट हिसाबै इउपिपिएलनि जानानै जों माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों आरो दिनै इउपिपिएलआनो कोalition गभर्नमेन्ट हिसाबै सोलिगासिनो दं दा चिराङाव जोंहा फैगौ 13 तारिखआव उफ्रा इलेक्सन जागोन दा बे इलेक्सननि पारपासै जोंहा माखासे खोथा बुंनांगौ दं रायजो राजाखौ खावलायनांगौ दं आरो जोङो कन्ट्रेक्टर बा फालांगिगिरिफोरखौ एग्रिकालचार सेक्टराव मावनाय मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ जोंहा खावलायनांगौ दं मानो होनोबा जोङो गभर्नमेन्टजों थानानै जों गभर्नमेन्टनि खामानिखौ मावोब्लासो गभर्नमेन्टआ खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्रासो अनसुंथाइखौ होनो हायो आरो खामानि डेभेलपमेन्टखौ मावनो हायो सोरबा बिरोधी हिसाबै निर्दलीय हिसाबै सोरबा माबाखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया बिसोर गावसिनि गोसो जानाय खामानि मावनाय दा जोंहा नैबे चिराङाव जेनाखि निर्मल चन्द्र ब्रह्मआ जोंनि माने एनडिए हिसाबै केन्डिडेट महरै दङ दा बे जोंनिनो इउपिपिएलनि टिकेट हिसाबै जोंहा जयेन्द्र सारा आगोलाव एमएलएमोन दा थांनाय बाराव एमपिआव देरहानानै थांनायलाय दा बियो उफ्रा हिसाबै दङ दा बियो भेकेन्सि जानायलाय जों बे भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय जोंनि इउपिपिएल पार्टिया बा जोङो कोalition गभर्नमेन्ट हिसाबै दङ बिजेपि एजिपि दा बे हिसाबै माबा निर्मल चन्द्र ब्रह्मखौनो केन्डिडेट हिसाबै नैबे दानि फैगौ 13 तारिख नभेम्बराव केन्डिडेट हिसाबै बसायनाय जाबाय आरो बेखौनो जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो दि जोङो फैगौ बोथोराव बे 13 नभेम्बराव जाहाथे गावनि मूल्यवान भटखौ गावनि गोसो गोथारै जाहाथे निर्मल चन्द्र ब्रह्मनोनो गोसो गोथारै भटखौ होयो आरो गोबां भटआव जाहाथे देरहायो आरो देरहागोरा खाथांखा जों नुहुरखानाय सोरबाया अपोजिसन हिसाबै बुङोब्लाबो बाहाय खोथाजों बुंनो हागौ खार्यकरि गैया बे ओरैनो खुगाजों बुंगोन खुगाजों थांफिनगोन दा नाथाय जोंहा चिराङाव जोंहा बिराद बाख्नायथाव जों बाख्नायो चिरां जिल्लानि माखासे एक्टिभिटिसखौ रायजो राजाखौ जों खावलायो मोजां मोनो मानो होनबा रायजो सभा एमपिआबो चिरांनिनो लकसभा एमपिआबो चिरांनिनो दा गतिके जोङो बे जायगायाव डेभेलपआ मोजां जागोन आरो साननो हनो गोरों गोदोनिफ्रायनो एबसुनिफ्राय खाथिबोनाय गासिबो साननो हनो गोरों सिन्था जानाया मोजांखा दा बे मोजां हिसाबै
रोनगोरा सारखौबो जों बाख्नायो आरो जयेन्द्र सारखौबो जों बाख्नायो आरो जोंहा इएमबो दङ रन्जित बसुमतारी दा बेखौबो जोंहा इएमखा आरो दिनै फैगौ बोथोराव जोंनो 16 नभेम्बराव जेनाखि निर्मल चन्द्र ब्रह्मआ केन्डिडेट महरै 13 नभेम्बराव जे जानो गोनां बिसायख'थि बे भटआव जाहाथे रायजो राजाफ्रा होयोबा आरो सासे एमएलए जाबावगोन दा मोनफ्रोमबो एमपि सानै थानानै एमएलए थानानै आरो इएम थानानै होमबा बे चिरां डिस्ट्रिक्टआ बेसेबां जौगानाय खामानिखौ मोननो हागोन बेखौ रायजो राजाफ्रासो बुजिगोन गुबुन डिस्ट्रिक्टआ बुजिनाय नङा गुबुन समस्थिया बुजिनाय नङा चिरां डिस्ट्रिक्टआसो बेखौ बुजिगोन ओंखायनो आंनि गोसोनिफ्राय खावलायो जे चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ खावलायहरनाय जायो जे बे खाबुखौ जाहाथे नागारा बे खाबुखौ जाहाथे नागारनानै थाङा बेखौ अरायबो समनि थाखाय बजबनानै लायो आरो बांसिन बहराव देरहाहोनानै जाहाथे प्रमद बर' सारखौ इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जाहाथे मुजुफुर आगदा आखाइ गोरा खालामनो हायो बेखौनो आं रायजो राजाफोरनि थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे जोङो फैगौ बोथोराव सम जोङो बिदिनो रायजो राजानि समस्याफोरखौ जों नायनानै थांनो हागोन नायगोन जोंबो एसे बुजिहैगोन दा बाहाय खामानि डेभेलपमेन्ट जादोंना जायाखै रायजोफ्राथ' बिराद गोजोननाय मोन्दों बिराद डेभेलप जादों खना खनला फिसा फिसौ खामानि जाबोजोब्बाय आगोलाव जेनाखि बुंदोंमोन बिपिएफ गभर्नमेन्टआ दादोंमोन नाथाय बियो गावनो हाग्रामा सारा गावनो हारसिङैनो ब्रह्मा विष्णु महेश्वर रावबो एडभाइजारफोरनि खोथा लाया दा ओंखायनो बियो गावनि हालतआव गावबो फस्थायनांदों दा गावनि खस्थ'खौ गाव मोनदों जोंबो बिपिएफनिनो मानसिमोन गोदो जों हाग्रामा सारजों थाफायोमोन हाग्रामा सारजोंनो जों मावफायोमोन नाथाय गावनि अहंकार ब्रह्मा विष्णु महेश्वरनि थाखाय बे खस्थ'खौ मोनफिननांदों रायजोफोर दासो रायजोफोरखौ एसे गाव थेला मोननायखाय एसे रायजो राजाफोराव थांनानै बोरै जाखो मारै जाखो बिपिएफआनो संखा बिपिएफआनो गभर्नमेन्ट बानायफिनगोन होनलाबायनानै गावनि खोथाखौ लानानै बुंगासिनो दं नाथाय जों नुहुरदों जोंथ' बिपिएफ दाजेननायनिफ्रायनो दंमोन जोङो वार्कार हिसाबै दंमोन बिपिएफखौ नाथाय गावनि गोसो अख्रा मानसि हिसाबै ब्रह्मा विष्णु महेश्वर बादि गोसो लानानै गावनो सर्बस्व गावनो इसोर भगबान साननानै लानायाव गावनो दंस' जालांनो नागिरदों आरो बे दंस'खौ दा बरायगासिनो दं दा आङो गोलाव खोथाखौ बुंनो लुबैयाखै दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि जेनाखि सिलि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव निर्मल चन्द्र ब्रह्मखौनो जाहाथे रायजो राजाफ्रा बहर होनानै गोबां बहराव जाहाथे देरहाहोयो थांनाय एमपिआवबो जेरै देरहाहोदों आरो दाबो नैबे एमएलएआव निर्मल चन्द्र ब्रह्मखौनो गोबां बहराव देरहाहोनानै जाहाथे इउपिपिएल गभर्नमेन्टखौ गोरा खालामहरनो हायो बा बिजेपि गभर्नमेन्टनि सारमानाय खामानिखौ मावनो हायो जों जाय क'लिसन गभर्नमेन्ट हिसाबै जेखि सोरबाया बुङा मानो जों जेखि गभर्नमेन्टआव खाया मानो अंशदारिया थाखानांगौ खारना जाहैबाय जोंहा स्टेटआव जोंहा हारसिङै दायनो हानायनि केपासिटि गैखाया जायखि गभर्नमेन्ट फैया मानो बेजों जोङो एलायन्स हिसाबै दायनांखागौ थाहैखानांगौ दा ओंखायनो रायजो राजाफ्रा रावबो दानि बोथोराव जाम्बा जला गैला बुजिनो हानाय बांसिन जाबाय दा ओंखायनो चिरां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा सिलि बियाबनि मानसिफ्रा जाहाथे बांसिन बुजिगोन बाहाय मानो होनबा चिरांनि डिस्ट्रिक्टआव आं गले गले बुंबाय थानाय जाबाय माने गासिबो गोनांथार पर्टफलिय गोनांफ्रा बांसिन दङ माने एमएलए दं एमपि सानै दङ इएम दं दा बेबायदि हिसाबै चिराङाव बांसिन डेभेलप जागोनखौ जों नुहुरदों आरो बेखौ देरहाहोयोबा प्रमद बर' सारनि आगदा आखाइ गोरा मुजुफुर खालामहोनाय जागोन ओंखायनो आं बेखिनिखौ बुंनानै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय अननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आङो जाहाथे रिजाल्टखौ 23 तारिख नभेम्बरावनो मोननाय जागोन दा बांसिन भट मोननानै जों निर्मल चन्द्र ब्रह्मनि रिजाल्टखौ नुनायाव जों गोबां एटम बम गावनो हागोन खालि फुजायाव एटम गावाजासेनो फैगौ नभेम्बर 23 तारिखआव जों नेनानै थाबाय चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि भट होनायाव देरहागोन साननानै जोङो नेनानै थाबाय जों 23 तारिख नभेम्बराव जोङो बमाखौ खालि फुजा महरै जों बेहाय बाहायहैनाय जागोन दा जोङो बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंथि सुंद' बिबुंथिखौ बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गिबियावनो आंनि परिचयखौ लाग्रोबाय आं श्री बरन्दा बसुमतारी भिलेज दलगाव पिअ दलगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार आं सासे कन्ट्रेक्टर ग्रुपनि सेक्रेटारि दा आङो बुंनो सानदों जे जों कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय
सारा खुलुमनो सानदों जे सारा सिडली समस्ति नि रायजो राजा बयबो आइ आफा बिब' बिनानाव कन्ट्रेक्टर लोगो सब श्रेणीनि कन्ट्रेक्टरफोरखौनो गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनाय हरग्रोबाय रायजो राजाखौबो दिनै फैगौ दिनैनि बे मिडिया दारैनो मिडियानि थ्रुयैनो बयबो रायजो राजाखौ खुलुमनायजों लोगोसे आं मोनसे अनुरद खालामनो सानदों जे फैगौ 13 तारिखमोन नामा 13 तारिख नभेम्बर खालि जोंहा इलेक्शन जानो फैगासिनो दं बे इलेक्शना जाहैबाय जोंहा UPPL नि सासे बिजाथि सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ सायख'नाय हिसाबै दिनै जों बयबो रायजो राजाखौ भट होनो थाखाय खावलायनो सानदों बे खावलायनायानो जाहैबाय जों कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय कन्ट्रेक्टरफ्राबो बिजों नांजाबनानै थानायनि थाखायनो जोङो दा भटजों लोगोसे थांफानो थाखाय बयबो रायजो राजाखौ खुलुमनाय जादों आरो बे भटखौ जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा भटखौ होनानै निर्मल कुमार ब्रह्मखौ जयजुक्त खालामनो हायो जाहाथे बे सरकारा आरो बे निर्मल कुमार देरहानायजों लोगोसे गोरा जाहैयो गोरा जानायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाया गोरासिन जायो दा बेखौनो लानानै जोङो कन्ट्रेक्टर ग्रुपआ बयबो रायजो राजाखौ अनुरद खालामदों जे जाहाथे फैगौ 13 तारिखआव भट होनानै मोजाङै मोजां जयजुक्त खालामो आं बेखौनो बयबो रायजो राजानिसिम आइ आफानिसिम जोंनि कन्ट्रेक्टर लोगो सब रोखोमनि श्रेणीनि कन्ट्रेक्टर लोगो नोंथांमोनखौबो अनुरद खालामो जाहाथे भट होनानै बयबो जयजुक्त खालामो आरो जों बयबो कन्ट्रेक्टरफ्रा जाहाथे जों बिसोरजों सिथाबनानै खामानि दामानि मावनानै जानो हायो सुख सान्थियै दा बेखौनो लानानै जोङो जुथुमनाय जादोंमोन दा बे जुथुमनायजों लोगोसे बयबो रायजो राजा कन्ट्रेक्टर लोगो आरो हालेवग्रायानो होन आबादारियानो होन बयबो रायजो राजा भटारफोरखौनो आं गोसो गोरबोनि खुलुमनायजों लोगोसे दिनै बे माबाखौ भटखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बे खावलायनायनि उनाव बयबो खावलायखांनायनि उनाव खुलुमना जाबावबाय बेखौनो बुंनानै आं फोजोबथ'नाय जाबाय।